गुड मर्निं सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान ब्लगाव फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। दिनै सानडे सनाफोर आंहा साहा लोंनो टाइम मोनदों। साहा लोंनायनिफ्रायनो बरायहरनाय थाबाय बेरे फुंजानि तो बिदिब्ला दिनै आं मा भिडिअ देखायनो हायो नोंथांमोनहा नायलांफादो। आरो आंनि भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव सनाफोर। सोरबा आंनि गोदोनि लोगोफ्रा नुसनबायदोंबा नुनाय लोगो लोगो साबस्क्राइब खालामना होनानै दे सनाफोर दे। आरो दाथ' माइ गायनाय सिजन ना, सिबायफोर खम फुङावनो सिखारना ओंखाम ओंख्रि संना माइ गायहैनांगौ। दाथ' मबाइल नायनोनो टाइम गैया रावहाबो, थेवब्लाबो टाइम गैयाबाबो सानसुआव ओंखाम जाफैबा दसे रेस्ट लाबा 2 मिनिटल' नायना होथार सनाफोर। बे उमुक फाग्लिया होदोंना होआखै होननानै नागिरलायनानै नायना होदो अननानै। तो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आङो सुरु खालामसै। नोंथांमोनहा आंजों लोगोसे फैफादो सनाफोर लोगोफोर। थास' सायबाय, थास' बिबार नै लोगोफोर मैथाजों गोथाव एरग्लिनानै जानोसै दोखो दोखो। थास' बिबारजों मैथाजों मोदोमलायखायो गोथाङावनो जाथावथावनो। आरोथ' जाखांबा खम गोथाव मोदोमबावगोन बे। जाबाय ओंख्रि ओंखाम मोनस्लाबासै फिसाजोनो नै आंनि एवनाय फ्राइ राइस ना ड्राइ राइस दाउदै होलायना एवनानै जाहरबाय आं। टिउसन दंना। अमा बेदर एसे लायबाय बाजाराव, थास' बिबारजों होनोसै, माखासेखौ एवनोसै। नै आंना थास' बिबारजों अमाजोंआ रेडि जाबाय। जानोल' नांसै माखा माखा। जानाय मोजां मोनो दिनैबो जानायनि भिडिअखौ नायलांदोलाय। नै आंहा दिनै अमा बिबु बिथै ओमफ्राय बानलु गोरान एसे लाबाय। थास' बिबारजों अमाजों सनाफोर माय फेभारिट। होथारसैलाय मादै जासैलाय। दिनै बेदर ओंख्रिखाय जि खुसि खुसि हाजेवथार मादैया। जानो लुगैनाय हाथारला सयथि। बरिया गोथाव। गोथावखौनो बुङाबाबो जासिगोनदां, अयथासार गोथावखा थास' बिबारा। गफंलायथारदों। थैगोनलै देखायजाया बानलु गोरानजों। मा थाम्फै बिलाबायखो? गोथावानो थैखागोनसो। अमायाबो दिनैना जि गोथाव गोदै मोनलायलायो। लोगोफोर दिनै बोथोरा सान्दुं दुंदों जोंनाव क'क्राझाराव। ओमफ्राय दहाय एसे अखासो हादोंमोन, खिन्थु दा सान्दुंसो दुंबाय नै।
आथाय माने हास्लाबला लेट जाबाय नै बेदर फुङावबाथाय बिदि बेदर संनानै जाबा जि लेट जायो दिनै सानडे स्पेशल डे मालाय बोराया डिउटि गैयाना आंहासो थांनांगौ बानलु गोसाथार बांगाल सारिनो बिबु बिथायाव बांगाल सारि होनांगौ गोथाव मोनजायो लोगोफोर थास' बिबारखौ आङो आमथाल' संदों बिदि सङाखै नांख्लिबासो गोथाव मोनो बानलु गोराना लोगोफोर बेबायदि मानसिफ्रा नङा आङो बेबायदि जाबाय थाना आंनो मा जागोन जानाय नंला एक्सारसाइसआव थांनांसिगोन जानानै एक्सारसाइस खालामनांगौ होनबा देहायाव खथि जाया बोलो बाहायनांगौ बावला र' थांखानोसै जुम्बा दिंदुं होनाय जा हार्बेल लाइफआव जल हस्ति बादि फुङाबानो जायो जानानै दलद थाबाथ' बिदिनो जाखागोन आंबो दोना दलद दाबो आं खिन्थु बानायनाया बानायो एसे एक्सारसाइस नङाबा नै बेखायसो बेबायदि दंबावो नङाबाथ' दालागै बुजोबसिगौ ओरैनो थाया मादैया मोसाबाय थायो फुङावबो बेलासियावबो दफा न'आवनो हारसिं जुम्बा खालामा बिदिबा लोगोफोर सोर जानाय मोजां मोनो जानाय भिडिअखौ जोबजासे नायदोंबा बेनि थाखाय रोजा थेंकिउ साबायखर जानायनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आङो हेल' लोगोफोर नै टाउनाव ओंखारबोलायबाय बिदिब्ला दिनैनि आंनि भिडिअआ बे टाउनाव ओंखारबोनायखौ जोब्बाय